खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिबाय बाक्सा गेलबेजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय बाक्सा गेलबेजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं रामेन बर'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बीपीएफ राजखान्थि दोलोआ स्टीयरिं कमिटिखौ बेखेवबाय सेफ रविंदर सिंहआ सार्बिया ओपन यूरोपियान किक बक्सिंग बादायलायनायाव ब्रन्जनि मेडेल देरहासारनो हादों सुक्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खेराजार गुदि फरायसालि पुब जारगावआव गामियारि सांग्रांथि मेल खुंनाय जायो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि हालामनि खान्थालगुरि गामिनि आइजोफोरा जि दानानै नखर सामलायनायाव हेफाजाब खालामदों बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बग्रिबारि आरो सैबारि प्राइमारि बीपीएफ हानजाया सांग्रांथि मेल खालामदों बाक्सा जिल्ला रुपहि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडीएपीपी आरो एनडीएपी मोनथाम आफादा यूपीपीएल राजखान्थि हानजाखौ देरहासार खालामनो थाखाय रुपहियाव सावराय मेल खालामदों अम्बिका नार्जारिया खुंगा थामथि यूथ एशियान चैंपियनशिप 2019 आव ब्रन्जनि मेडेल मोननो हादों अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 48थि बोसोरारि आरो बहिनि गामि दख'रा बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फालिथायखौ फैगौ 20 मार्च खालाराव खुंनाय जागोन फैबाय थानाय लोकसभा बिसायख'थियाव ईवीएम मेसिनजों बोरै भट होनांगौ बेफोरनि सायाव रुपहि ओनसोलाव फोरोंथाय हाबाफारि मावबादा सोलिगासिनो दङ बीपीएफ राजखान्थि दोलोआ स्टीयरिं कमिटिखौ बेखेवबाय क'क्राझार सोहोरनि सिङाव थानाय बीपीएफ राजखान्थि दोलोनि गाहाय मावखुलियाव मंगलबार फुंनि 10 रिंगानिफ्राय 17थि लोकसभा 5 नं क'क्राझार बियाबाव फैगौ 23 एप्रिलाव जानो गोनां बीपीएफ दोलोनिफ्राय गेलेनो गोनां प्रमिला रानी ब्रह्म बिथां बिजाथिखौ आर'नाइजों फारियै मान बावनायजों लोगोसे बीटीसीनि गाहाय दैदेनगिरि मानगोनां हाग्रामा महिलारिनि नालेंखर बुफायजेननायजों स्टीयरिं कमिटिखौ बेखेवनाय जायो बे मेलावनो बीटीसीनि गाहाय दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि जानाय समाव फोरमायोदि दिनैनिफ्राय 5 नं लोकसभा क'क्राझार बियाबाव फैगौ 23 एप्रिलाव जानो गोनां 60थि लोकसभा बिसायख'थिनि थाखाय दाजानाय स्टीयरिं कमिटिखौ दिनैनिफ्राय बेखेवबाय आरो बे बिसायख'थिनि केम्पेइनखौ 25 मार्चनिफ्राय खालामगोन होननानै बुंथियो बेजों लोगोसे क'क्राझार सोहोरनि लामाखौ नेशनेल हाइवे बानायगोन मोनद' जनजातिफोरनि एसटी बिमुं होगोन आरो आल्फा एनडीएपी बिथांमोननि समस्याखौ समाधान खालामगोन होननानै बुंथिबावो क'क्राझारनिफ्राय बिरेन्जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां सेफ रविंदर सिंहआ सार्बिया ओपन यूरोपियान किक बक्सिंग बादायलायनायाव ब्रन्जनि मेडेल देरहासारनो हादों क'क्राझार यूनिट रेड हर्न्स डिभिजननि सेफ रविंदर सिंहआ 2019 मायथाइनि सार्बियायाव जानाय ओपन यूरोपियान कापआव 80 लिरथायनि बादायलायनायाव ब्रन्जनि मेडेल लानानै देरहासार जानो हानायजों लोगोसे आर्मी आरो भारत नाङैनो गोग्गानाय लाबोनो हादों वर्ल्ड एसोसिएशन ऑफ किक बक्सिंग अर्गेनाइजेशन बानजायनायाव बादायलायनाया बेलग्रेडनि सार्बियायाव थांनाय 15 मार्च अक्ट'निफ्राय जागायजेननानै 17 मार्च अक्ट' खालारखालि थुंगेनानै थाङो सार्बियाव ओपन यूरोपियान वेको किक बक्सिंग कापआ यूरोपनि साबसिन गेलेगिरि बिथांमोननि थाखायनो इन्टारनेशनल अलिम्पिक कमिटिजों मोजाङै सिनायथि जादों थांनाय बोसोरनिफ्रायनो गुबुन हादोरनिफ्रायबो बे बादायलायनायाव बाहागो लादोंमोन ब्रन्जनि मेडेल देरहासारगिरि बिथांनि बैसोआ 27 बोसोर बिथाङा इन्डियान आर्मियाव 7 बोसोर खामानि मावनायनि उनावनो इन्डियान आर्मी किक बक्सिंग टीमजों सायख'जादोंमोन किक बक्सिंग एसोसिएशन गौतमनि बानजायनायाव वेस्ट बेंगलाव जानानै थांनाय वेको इन्डिया सिनियर नेशनल किक बक्सिंग चेम्पियनशिप 2018 बादायलायनायावबो रणबिन्दर सिंह बिथाङा सिलभार मेडेल लानानै देरहासार जानो हादोंमोन बेनि उनावनो बेलग्रेडनि सार्बियायाव जानानै थांनाय बादायलायनायनि थाखाय वेको इन्डिया किक बक्सिंग एजेन्सिजों सायख'जादोंमोन बिथाङा किक बक्सिंग चेम्पियनशिप सोलोंथायखौ हारियानानि फारिदाबाद जायगायाव 10 फेब्रुवारि 2019 निफ्राय 10 मार्च 2019 खालारसिम लादोंमोन आरो बे समाव वेको इन्डिया आरो किक बक्सिंग अर्गेनाइजेशननि सोद्रोमाबो जानो हादोंमोन किक बक्सिंआव बावैसो समनि सिगाङावनो इन्टारनेशनल अलिम्पिक गौतुमजों सिनायथि जादोंमोन सेफ रणबिन्दर सिंहआ आलजेरियानि बाउन्डेमारे राबाजों 5-2 स्करजों क्वार्टार फाइनालाव आरो सेमि फाइनालाव 3-5 स्करजों सर्बानिस मिलिक जबानजों जेननो गोनां जादोंमोन थेवब्लाबो बाख्नायनो गोनांदि नेपाल हादराव फैगौ 24 निफ्राय 28 एप्रिल 2019 मायथाइयाव जानो गोनां नेपाल ओपन किक बक्सिंग चेम्पियनशिपनि थाखाय सेफ रविंदर सिंह बिथाङा सायख'जाबावो बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों क'क्राझारनिफ्राय बिरेन्जय नार्जारि बिथाङा सुक्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खेराजार गुदि फरायसालि पुब जारगावआव गामियारि सांग्रांथि मेल खुंनाय जायो जोङो बेखौसो दुखु मोनदों मानसि हिसाबै रावजोंबो जों सुथुर नङा मानसि हिसाबै जों रावजोंबो माने एगेन्स्ट नङा खिन्थु बिथांमोननि जि मावनाय दांनाय खोथा बुंनाय साननाय जों बिनिसो जोङो हेंथायै जोङो खोथा बुंदों बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैनानै मेहेरगोनां बिबुंथि लाखियो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बाथ्रा देन्था नेहाथारि जिबनजिउ बसुमतारी आरो अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि रहिन बसुमतारी बिथाङा बे मेलावनो बाहागो लाबावो खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेमु नेहाथारि सोमखोर बर' बिथाङा आरो दुवारकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि लें आफादगिरि सानसुमा बर' बिथाङा हाबाफारिखौ मासि लानानै सामलायो सुक्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मनेश्वर बर' बिथाङा
बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि हालामनि खान्थालगुरि गामिनि आइजोफोरा जि दानानै नखर सामलायनायाव हेफाजाब खालामदों। जोंनि खौरांगिरिफोरनि सोंनायाव बिथांमोना फोरमायथियो दि मानास वेलफेयार बानाली सेल्फ हेल्प हानजानि दैदेननायाव आइजोफोरा बे खामानिखौ लोगो नांनानै सि दानाय खामानिखौ मावनाय जादों। लोगोसे बिसोर बायदि रोखोमनि सि आर'नाइ गामसा दख'ना पुर्ति गस्ला पिस गान्दु वार टेबल रानार बायदि रोखोमनि जि दानानै दानफायाव 3,000सो खामायनो हायो होननानै फोरमायथियो। लोगोसे बिथांजोमोना फोरमायो दि बिटिसि सोरखारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै होननानै। अनसुंथाइ मोनबा बिनिख्रुइ बांसिन मोजांसिन खामानि मावगोन होननानै बिथांमोना बुंथियो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारी बिथाङा। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बग्रिबारि आरो सैबारि प्राइमारि बिपिएफ हानजाया सांग्रांथि मेल खालामदों। बे मेलाव आलासि महरै 63 नं सापागुरि समस्तिनि एक्स एमएलए हितेश बसुमतारी आरो मनसिं ब्रह्म एक्स एमएलए आरो बारग' एमसिएलए बुद्धि नार्जारी बिथांमोना बाहागो लानानै फैबाय थानाय क'क्राझार लकसभानि बिजाथि प्रमिला रानी ब्रह्म बिथांखौ देरहासार खालामनो गोख्रों खामानि मावगासिनो दं होननानै बिथांमोना फोरमायथियो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों मनिल दैमारी बिथाङा। बाक्सा जिल्ला रुपहि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिएपिपि आरो एनडिएपि आर मोनथाम आफादा इउपिपिएल राजखान्थि हानजाखौ देरहासार खालामनो थाखाय रुपहियाव सावरायमेल खालामदों। मिथिनो मोननाय बादिब्ला फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव बिजाथिखौ देरहासार खालामनो थाखाय गामि गामि हाबनानै रायजो राजाफोरनि सिगाङाव गोख्रोङै खामानि मावनो थाखाय मोनथाम आफादाफारि एबसु आरो एनडिएपिपि आरो एनडिएफबि आर गासैबो जयै खामानि मावनो थाखाय थांखि लानाय जादों। जाहाथे 50 बोसोरनि दिन्दां जानानै थानाय आलादा बड'लेण्ड रायजोखौ सुफुंनो थाखाय इउपिपिएल हानजाखौ देरहासार खालामनानै बर' हारिनि मोन्थाइखौ सुफुंनो थाखाय खामानि मावगोन होननानै सावरायनाय जायो आरो लकसभा बिसायख'थियाव गोख्रों खामानि मावनानै इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल राजखान्थि हानजायाव 100% देरहासार जागोन होननानै बुंथियो। बे जथुमायाव सालबारि जिल्लानि इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो रुपहि एबसु दखरानि दैदेनगिरि आरो एनडिपिपिनि दैदेनगिरिफोरा बुंथियो। रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारीनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। अम्बिका नार्जारिया खुंगा 3थि युथ एशियान चेम्पियनशिप 2019 आव ब्रन्जनि मेडेल मोननो हादों। चीन हादरनि हंकंआव खुंजानाय खुंगा 3थि युथ एशियान चेम्पियनशिप 2019 आव अम्बिका नार्जारिया लं जाम्प गेलेनायाव ब्रन्जनि मेडेल मोननो हानाया बर'नि मुं लाबोनो हादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला अम्बिका नार्जारिया चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिलबारि गामिनि गोरिब नखरनिफ्राय फैनाय अम्बिका नार्जारिया बेनि आगोल गोबां गेलेनायफोराव मेडेल देरहानो हाखांबाय। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों चिरांनिफ्राय एबेन बसुमतारी बिथाङा। अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 48थि बोसोरारि आरो बहिनि गामि दखरा बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फालिथायखौ फैगौ 22 मार्च खालाराव खुंनाय जागोन। बे फालिथायखौ फैगौ 22, 23 आरो 24 मार्च 2019 आव सानथामनि हाबाफारिजों बहिनि गामि बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावख'नि लांगोनायाव खुंफुंनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। फालिथायनि गासै लाहार फाहारा सोलिगासिनो दङ होनना जोंनिसिम खौरां दैथायहरदों आनन्द बसुमतारी बिथाङा। फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव ईवीएम मेसिनजों बोरै भट होनांगौ बेफोरनि सायाव रुपहि ओनसोलाव फोरोंथाय हाबाफारि मावबादा सोलिगासिनो दङ। बे मावबादायाव भिभिपेटनि सोमोन्दैबो फोरोंथाय होनाय जादों जाहाथे गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ गावबा गाव मोजाङै होनो रोङो। रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारीनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेसेनोसै। गोजोन्थों।